खुलुमबाय। दिनै 5 मार्च 2024 मंगलबार। नर्थ गुवाहाटीनि सिङाव थानाय आमिनगावनिफ्राय पुलिसआ अपारेशन खालामनानै गंसे बासनिफ्राय ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै बिसि फिसायखौ एरेस्ट खालामदों। बिसोर सानै बिसि आरो फिसाया गंसे बासजों गुवाहाटी फारसे थांबाय थानाय समाव लामायाव चेकिं खालामनाय समाव हमजादों। हमजानाय बिसि आरो फिसायनि मुङा जाबाय मोहम्मद कारशिद आली 52 बोसोर बैसोनि आरो हामिदा बेगम 45 बोसोर बैसोनि। महाराष्ट्र रायजोनि चंद्रपुराव सासे सुबुङा गावनि बिसि आरो सानै फिसाजोखौ बुथारनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबनो नाजादोंमोन, नाथाय थैनो हायासै। बुथारजानाय बिसि आरो फिसाजोफोरनि मुङा जाबाय अलका 40 बोसोर बैसोनि, प्राणाली 19 बोसोर बैसोनि आरो तेजास्विनी 20 बोसोर बैसोनि। जाथायखौ खालामनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय अंबादास तालमाले। अंबादास तालमालेया नखरनि रां रुफानि जेंनाखौ लानानै नखराव नांलाय खमलाय जानायाव बिसि आरो सानै फिसाजोखौ गोबौ रुवाजों गाग्लोबनानै बुथारदों आरो बियो थैनो नाजानाय समाव पुलिसआ सौहैनायाव थैनो हायासै। दा बेखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। एमपि बिसायख'थिनि फिथाइया दानो क्लियारखा। इउपिपिएल हानजाया गोबां भट लानानै देरहानाया क्लियारखा, दानो क्लियारखा होननानै प्रमद बर'आ बुंदों। एमपि बिसायख'थिनि फिथाइयाथ' दानो क्लियारखा। बेसेबा बुरजा भटआव देरहागोन, खारन आगोलाव जेब्ला सरकार दङमोन अब्लाबो बिपिएफनि केन्डिडेटआ भट मोनाखै आरो दाथ' बिथांमोननि ना सरकार दङ ना मा दङ, अबस्थाया बिराद गाज्रि बिथांमोना। सरकारा मोनफ्रोमबो समस्तियाव स्टेडियाम गायसननाय जि हाबाफारि लादों बेखौ थाइखाजरायाव दिनै जोङो अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो साननैसो उनावनो बेवहाय स्टेडियाम लुनाय खामानिया जाफुंगोन आरो बेनि गेजेरजों साहा ओनसोलनि फरायसाफोर, लाइमोनफोर जायफोरा गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउ राहा दानो सानो बिथांमोननि थाखाय मोजां मोनसे सुबिदा जागोन आरो बोसोरफ्रामबो बे ओनसोलाव मोजां माखासे गेलेनाय गेलेमु आयदानि हाबाफारि जायो। रायजो राजाफ्राबो मोजाङै स्टेडियामाव जिरायनानै बे गेलेनायफोरखौ नायनो हागोन। दा बिनि थाखाय मोजां मोनसे सुबिदा जागोन। आङो साबायखर बावदों जोंनि इएम बिथां आरो एमएलए बिथांमोना। जों बिसायख'थिनि समाव जेरै बुंदोंमोन जे जोंनि खामानि मावनाया साहा ओनसोलनिफ्राय जागायनांगौ। खोला ओनसोलाव गोबां समाव डेभेलपमेन्टनि खामानि जादों, नाथाय साहा ओनसोलाव जायाखै। दायो साहा ओनसोलाव जेजेएमनि दै होनाय, दालां बानायनाय, लामा बानायनाय, माखासे इरिगेसननि स्किम लाबोनाय गोबां खामानिया दिनै चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव जागासिनो दङ आरो रायजो राजाफ्रा बे सुबिदाखौ मोननो हादों। दा बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों आरो बेवहाय दिनै 12,000निख्रुइ बांसिन बिपिएफनि आरो गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्रा फैनानै जोंनि हान्जायाव जइन जाफैदों। आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायदों। दिनै बोसोरथाम जि इउपिपिएलनि सरकार बेवहाय रायजो राजाफ्रा मोननो हाबाय। खेबथाम भट होनानै बिपिएफनि समाव ना गोजोन लाबोनो हादों, ना मोजां थासारि लाबोनो हादों, ना खौसेथि लाबोनो हादों, ना जौगानाय लाबोनो हादों। नाथाय खेबसेल' इउपिपिएलनाव भट होनानै सरकार लाबोनानै दिनै गोजोन थासारि फैबाय, रैखाथिखौ बयबो मोनबाय। दिनै आर्मि पुलिसनि खुनु उपद्रब गैला आरो बेजों लोगोसे सोलोंथाइनि थाखाय, रांखान्थि जौगानायनि थाखाय मोजां मोनसे थासारि बयबो मोननो हादों। दा बिनि थाखायनो इउपिपिएलआव बयबो लोब लोब फैदों आरो फैगौ लकसभा बिसायख'थियाव जोंनि बिजाथिया बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै मोनसे जारिमिनारि मोनसे साक्सेस लानानै बिथाङा देरहालांनो हागोन आरो जि मोनसे नरेन्द्र मदि बिथांनि थामथि जि सरकार बेवहाय जोबोद गोख्रोङै जोंनि ओनसोल जौगानायनि थाखाय खामानि मावहैनो हागोन। एमपि बिसायख'थिनि फिथाइयाथ' दानो क्लियारखा। बेसेबा बुरजा भटआव देरहागोन, खारन आगोलाव जेब्ला सरकार दङमोन अब्लाबो बिपिएफनि केन्डिडेटआ भट मोनाखै आरो दाथ' बिथांमोननि ना सरकार दङ ना मा दङ, अबस्थाया बिराद गाज्रि बिथांमोना। ओंखायनो जों थाबैनो फोसावगोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।